जाय बिरोधी दल बिसोरथ' सब समय गभर्नमेन्ट बा जाय पार्टिया सरकार सालायदों बिथांमोननि मुं सुंनायानो बिथांमोननि धोरोम होननानै जों राजनितियाव जों सानो आरो जुदि खामानि जुदि मावनो हायाखैब्ला दिनै बिटिआर सरकार एबा प्रमद बर' आरो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननाय जि इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि जि मोनथाम जथाय जि सरकार पार्टिनि दिनै बियो 3 बोसोर माने सरकार खुंनायनि मोनसे रंजानाय माने खालामनो थांगासिनो दं नैबे फैगौ 20 डिसेम्बरनि गेजेराव आरो बेनो प्रमान खालामो जे जिहेतु बेवहाय जेरैबायदि शान्ति भाबे दिनैहाय थांनाय 3 बोसोरनि गेजेराव खुनु मोनसे आन्दलन गैयाबासिनो बा जेरैबायदि परिबेक जोंनो रायजो राजानो नांगौ जादों बे परिबेकखौ दिनै होनानै जथेस्थ'खिनि रायजो राजानियाव मोनसे गोजोननाय लाबोनो हादों आरो लोगोसे जेसेबांखिनि बेयाव गोबाव समनि मोनसे आर्म्स रिभलिउसननि मोनसे समस्या दंमोन बे समस्यायाबो दिनै समाधान जानानै थांबाय आरो बे समाधान जानायनि उनावहाय दिनै रायजो राजाफ्रा दिनै जौगानायनि मोनसे खामानि दिनै बिदि मावगासिनो दं आरो जाय बिरोधी दलफोर बिसोरो खामानि मावाखै होननानै बुंबाय थादों दा जोंनियाव एमएलएफ्रानो बेवहाय गोबां रोखोमनि स्किमफोर माने स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय माने बिरोधी दलबाबो बिथांमोना स्टेट गभर्नमेन्टआव हान्थु खरायनानै दिनै बे जोंनि समस्तियावनो सिसि ब्लकनि लामानो बहाबा ब्लेक टपिंनि लामानो बा अंगनबादिनो बेफोरखौ लुगासिनो दं बेखेवगासिनो दं दा बेखौ मा प्रमान खालामो बेथ' निस्सय जौगानाय माने आसनि जानायनि थाखायसो बिथांमोना मावनो हादों बा दिनै जाय बिटिआरनि एमसिएलएफ्रा दिनै बेवहाय माने खामानि गैया खामानि जायाखै होनना बुंदों दा नोङो डेभेलपमेन्ट अफिसफ्राव थांबा नुयो नों MGNREGAखौनो होन बा नोङो PMYG खामानिखौनो होन बा बहाबा एग्रिकालसाराव बेगर राननाय हासार राननायखौनो होन बेफोरखौ माने बिरोधी दलनि मानसिफ्रानो सुबिदा लाहैजोबो ओमफ्राय बेगरफ्रावबो बिथांमोनानो एमसिएलएनिफ्राय बुंना हरो उमुखानो एसेबां होनांगौ खामानि दामानिफ्रावबो बिदिनो हरो MGNREGAयावनो जोंनो पारसेन्ट नांगौ बा नोङो PMYG जि हाउस माने न' लुना होनाय प्रधान मन्त्रिनिफ्राय जि आसनि दङ बेफोरावबो जोंनि माने वार्कारफ्रा मोननांगौ बिदि डिमान्डफोर बहुद जोङो मोनबाय थादों बे थांनाय 3 बोसोराव आरो दा बे खामानि जुदि गैयाब्ला खामानि जुदि माने मावनो हायाखैब्ला बेफोर खामानिफोरलाय बोरैथो सोलिबाय थादों दा बिथांमोना माने गावसोर माने जोंखौ बाख्नायोब्ला माने गावसिनि सापर्टारफोर थानाय नङा आरो गावसोर माने खामानि माने मावनो हायिखाय गुबुनखौबो मावनो हायाखै होननानै बिदि बुंबाय थादों नाथाय दिनैहाय जेसेबांखिनि बिरोधी दला माने मुं सुवा माने गाज्रि मुं सुवा माने बेवबो दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि बिटिआर सरकार दिनै बे 3 बोसोर थांबाय आरो फैबाय थानाय 2 बोसोरावबो आरो बिदिनो खामानि मावनो हागोन फ्राय गोबां रोखोमनि बिदि आसनिफोर निजा भाबे स्किमफोर बेबायदि माने तयार खालामनानै दिनै प्रमद बर' बिथाङा बा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननाय जि सरकार दिनैहाय मोजाङै मोजां जाफुंलांबाय थादों जों बेखौ बयबो नुनो मोनदों आरो बे आसनिफोरनि दिनै रायजो राजानि गेजेराव जथेस्थ'खिनि माने अनसायजादों बयजोंबो बजबजादों आरो बेक्ति भाबे माने उपकृत जानाय बायदि बा सुबिदा मोननाय बायदि गोबां रोखोमनि बेवहाय आसनिफोर बेयाव माने दिनै मावफुंनो थांगासिनो दं जों दिनै रौता डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय नैबे पुरुनि हापागाव VCDCनि सिङाव 1 नं भेरगाव आरो लोगोसेयै उलुबारि आरो नैबे 2 नं भेरगावआव गासै जोङो मोनथाम MGNREGAनि आसनि बा स्किम जोङो बेखौ अनुस्थानिक भाबे खामानि मावनो थाखाय जोङो अन्थाइ खाम्फा गायसननानै जों बेखेवना होदों आरो बे खामानिफ्रानो जाबाय 1 नं भेरगावआव जि LP स्कुल मोखाङाव
मोनसे हाखर दंमोन। बे हाखरा फरायसुला फरायसुलि उन्दै उन्दै एलपि स्कुलनि गुदि फरायसालिनि स्टुडेन्टफोरनि थाखाय एसे खैफोद गोनांमोन। दा बेखौ रायजोनि डिमान्ड मथे रायजोआ खावलायनाय मथे जों बेखौ दिनै बेखेवना होबाय खामानिखौ मावनो थाखाय। आरो उलुबारि गामियाव मोनसे खेथि बा आबादथिलियाव दै जगायनायनि मोनसे इरिगेसन जि दंग' दङ, बे दंग'आ फ्राय गोबाव सम बेबायदि माने हा फबनायनि थाखाय बे दंग'आ बाहायजायाखैमोन एबा बे दंग'जों दै थांनो हायै अबस्था जानानै दंमोन। दा बेखौ जों दिनै बेखेवनो हादों। आरो जोबथारनायाव नैबे 2 नं भेरगावनि गामिनि जि दिलीप ब्रह्मनि माने हा दुब्लि मोखांनिफ्राय खेंख्रा जानाय जे दैसा, जोङो बेखौ थोंजोङै जावफ्लंना होनायनि मोनसे गालि फ्लाग होनना बुंदों। बे डाइभारसन जों खालामनो थाखाय बेखौ स्किम मोनसे रायजोनिफ्राय नांगौ होनना बुंनाय लेखा जों बेखौ दिनै मोननो हादों डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्राय। दा बेखौ जोङो MGNREGAनि थ्रुयै बा MGNREGA आसनिनि दारा जों बेखौ मावफुंनो थाखाय दिनै गिबि जोङो अन्थाइ माने खाम्फाखौ गायसननानै जों बेखेवनो हाबाय। आरो आसा खालामदों बेखिनि स्किमजों रायजो राजा लोगोसेयै बिनि खेथि माने मावग्रा बिथांमोनहा आबादथिलियाव जथेस्थ'खिनि उपकृत जागोन, मोजां जागोन होननानै जोङो आसा खालामदों। आरो जाय माने इउजार बा VCDCनि मेम्बार चेयारमेन बिथांमोना बेखौ रायजोनो जानानै मोजाङै जाहाथे माने मावफुंना होयो आरो नोजोर खालामो, जों बेखौ आसा खालामनानै जों दिनै बिथांमोननो सम्पुर्ण माने मावनायनि जि दायित्व जों बेखौ होदों। माबानि माने डाइभारसन स्किमनि माबायाव बेखेवनाय समाव जायफोर बाव नुजाथि फैनो हादों बिथांमोननिसिम आं गिबियावनो आंनिफ्राय गोरबोनिफ्राय हामलायनाय हरनाय जाबाय। दा दिनैहाय जितु बे स्किम हमदों, बे स्किम हमनाया बिराद गोजोनथाव होननानै जों बुंनो हायो बेखौ। मानो होनबा बे जायगाया आगोलावहाय बिराद गिदिर माबामोन, नांदरबारिमोन। 1028 बिगाना बेसेबांबा बे हाया। बेनिफ्राय 1965आव बाहादुर बसुमतारी होननाय बिथाङा कंग्रेसनि MLA बेखौ माने किसुमान माने BTCफोरखौ फैनानै सोफैनायाव जोंनि बे जायगानि मानसिया माने बेखौ होबथानानै बे हाखौ जों खेथिनि उपजुगि खालामना लादोंमोन। लानायनि उनावहाय 1978आव जिथुनाखि धनसिरिनि फ्लाड, बे फ्लाडा गतै माने खुरखाव खालामनानै बेनिफ्राय जोंनि जिथुनाखि मेइन माबा दै लामा बेखौ खेंख्राय लाबोनानै जोंनि मियादि सियादि हाखौ जों फाटादारि हाखौ माने थेर बेथेर खालामनानै खेथिनि अनुपजुगि माने आबाद खालामना दोनदोंमोन। नाथाय बेखौहाय जोङो खेथिनि उपजुगि खालामनो थाखाय जों एथ' दिन जों नाजाबाय थादों 1978निफ्रायनो। खिन्थु बिनि उनावहायथ' कंग्रेस सरखार बिथांमोना जेबो मावाखिसै। बिनिफ्राय दा 70 बोसोर आगोलनिफ्राय BPFआबो दखल खालामदोंमोन, खिन्थु बिथांमोनाबो जों बेखौ नाजाबाबो जों मावनो हायाखिसै। नाथाय दा BTR सरकारा जानाय लोगो लोगोनो बे स्किमखौ हमनानै गतै बे एरियानि उनावथ' बेखौथ' डाइभारसन खालामखांनायनि उनाव बे गतै हाया खेथिनि थाखाय उपजुगि जागोन होननानै जों आसा थियो आरो जों बेखौ लुबैबाय थाखादोंमोन। नाथाय आगोलनि सरकारा जों मावना होआखिसै। बेनिखायनो आंनि अन्तरनिफ्राय जे दानि गोदान सरकार बिथांमोननिसिम बे स्किमखौ लानानै जोंनि बेखौ माबा खालामनायखाय सुबिदा होनायखाय आंनिफ्रायथ' बिखेक धन्यबाद थाबाय। आरो बेनिफ्राय जोङो बेखौनो बुंनो हायो जे आगोलाव जुदि जोङो बेखौ माबानो हायोमोनब्ला जोंनि बे गतै माबाफ्रा दिनैसिम जि स्टेजाव दङ बहुद जौगागौमोन आरो। ओमफ्राय 50 बोसोर आगोलनिफ्रायनो बे हाया अनुपजुगि जानायाव जोंनि बे मानसिनि माबा लाबोनाय आबादखौ जों मोनजायाखै। दा दिनैहाय बेखौ हरबाय, आं बिनि थाखाय धन्यबाद। आरो बिनि अनगायैबो दंबावो गोबां माबा दंबावो बेबायदिनो समस्यानि सम्मुखीन जानानै दङ। माने बेखौ मावनानै होनो थाखाय आं बिथांमोननिसिम आंनिफ्राय खावलायनाय थाबाय। आरो लोगोसे आंबो बेखौ नाजागोन, आं बेखौबो बे माबाखौ आंनिफ्राय खोथा होनाय जाबाय। दा आं बिसोर बुंलिया। दा जिथु दानि सरकारा जिथु मावबोगासिनो दङ, बिनि अनगायै बिथांमोना एकदम माने डेभेलप खालामनो थाखाय जिथु स्टेटमेन्ट बा बक्तब्य होगासिनो दङ, बे खोथाखौथ' इतिमयधे रुजुगा सारा बुंलांबाय जे बिथांमोना मानि थाखाय बुंदों। बे बुंनाया बेसेबां माने नंगौथि दङ बेखौ दहाय बुंलांखाबाय, आं बुंनो थाङो। खिन्थु जोंहा बेखौ जों स्वीकार खालामनांगोन जे बिथांमोननि जिथुनाखि आगोलाव मावनो हायै खामानिखौ मावनायाव जोंहा दिनै 3 बोसोर ओरैनो थांबाय, बहुद खम जाबाय सेलेब्रेट जानायाव। बे हिसाबै हयथ' बिथांमोन बुंनायाबो आंसिखौथ' सयथ' सोरबा माने गोदान मेलेम गोनां मानसियासो बुंनो हागौ। खिन्थु बिथांमोननि थाखायनो दिनै बे समस्या सम्मुखीन जानानै जोङो बेखौ लेट जाबाय। नङाब्ला बे खामानिखौ आंबो BTRनिनो एक्टिभ वार्कार हिसाबै आं बे प्राइमारिनि माबा हिसाबै चेयारमेन हिसाबै
आगोलाव लाबोगौमोन खिन्थु बिथांमोननि BPF नि जिथु खामानि पेन्डिं बे पेन्डिं खामानिखौ मावनायनि थाखाय जों 3 बोसोर लेट जानानै आं दिनैखौ मोनबोबाय नङाबा जों आगोलाव जानो गोनांमोन गावसोरथ' 15-17 बोसोर मावाखिसैनो आरो जोंखौबो माने जानाय लोगो लोगो मावनोबो होआखिसै बेबायदि अबस्था आरो दा जोङो दा खाफाला गोनां जोङो इतिमध्य जों बिटिआर सरकारनि माबा अननाय मोनबाय बा जोंबो बिदिनो खस्थ' खालामनानै जोङो माने एसे जुदिও जोङो जोंनि जायगायाव जोंनि बे माबा समस्थियाव देरहायाखैब्लाबो सरकारजों दा दानो हाबाय बिनि थाखाय आं खुब गोजोनदों आरो बे सरकारनिसिमबो आंनिफ्राय माने धन्यबादजों लोगोसे आरो उनाव थाबावबाय जाहाथे आरो बे जेसेबां माने माबा दङ दा थाबावनाय दङ बेखौ जाहाथे थाबैनो मावगोन आं बेखौ जर होफागोन मावनांगौ होननानै आं खावलायनाय थाबाय एसेखिनियानोसै